बाक्सा जिल्लानि बरमा आरो बरिमाखायाव दिनै बिटिसिनि भेटिनारि बिफाननि इएम शेम चुन्दिया गोदानै लुफुंजानाय जुनार फाहामसालिनि न'खौ बेखेवनानै होयो। गासै 17,4,376 राङै लुफुंजानाय जुनार फाहामसालि बेखेवनाय बे हाबाफारियाव फारियै नुजाथिदोंमोन बिटिसिनि आबाद बिफाननि इएम अनसुमै खुंगुर बर', एमएलए थानेश्वर बसुमतारी, मनेश्वर ब्रह्म लोगोसे भेटिनारि बिफाननि गोबां बिफानारिफोरा। एरैहाय बे मोननै हाबाफारिनि उनावनो मसुलपुराव खुंजानाय मोनसे आफादावबो बिथांमोना बाहागो लादोंमोन। আজি নতুন সুবর্ণ আমার নিয়ম ছাড়াও মানুষের ছাড়াও আগতে আমি মই আমার ফালৰ পৰা মই তেখেতক এটা